कबूतर नहीं मिलता था कैसे? Omni Dewa hello hello BK बोला hello Omni Mr. India good evening बोला good evening Mr. India 산마 가야지다고 왜 हनुमान का कान में क्या? Hello बगुना मा नहीं, हनुमान का कान में कैसे होता है? हनुमान हनुमान ने इसको रखा है। अच्छा नहीं हनुमान का क्यों है? ये भी लगती है। ओके ओ हाँ ओपी गेमिंग ओके सीखती हो अच्छा जी थैंक यू जी खिंगा मैम आप कहाँ रहती हो बोला अच्छा मैं मतलब सापागुड़ी असम सापागुड़ी किंग जी और सुना जा अच्छा पारा हेलो दीदी आप कब से हो ना hello Vikas aman good night Vikas king aman और पूरी चाइनीज लग रही हो बोला अच्छा पूरी मतलब चाइनीज लग रही हो ओके फारा ने क्या बोला दीदी असम की हो आप बोला हाँ जी मैं असम से हूँ मतलब असम का हूँ मैं अच्छा ओके ओके ले लूंगी रे ले लूंगी solo sendirian क्या बोल रहा है सलाम सलाम ओ फारा क्या बोला एसबी मतलब हिमाचल ओके अच्छा हिमाचल एसपी का मतलब अच्छा एसपी का मतलब हिमाचल प्रदेश दीदी ओ अच्छा जी मुझे बताई नहीं था ओके थैंक यू बताने के लिए और जासरिया क्या बोल रहा अच्छा ओके ओके किंग ने क्या बोला आपकी फैमिली में कौन कौन है अच्छा मेरे फैमिली में मेरा बेटा है और मेरा हस्बैंड है हाँ सी बिरजो नामान कैसे है हाँ mereka biरजो नामान ke Hai abon dan abon sona dose फैलायबाय दे abonनो अ दे थेंक यू दे बिरजन फंबाय खारे मांगे दीदी जो गलत कमेंट कर रहे हैं उसको ब्लॉक कर दीदी बोला हाँ रहने दो इसको तो मतलब दूसरा भी नहीं देखेगा जिसको मतलब करना होता है इसको करने दो फारा बहन ना भाई है वैसे किंग आपके हस्बैंड क्या काम करते हैं अच्छा मेरा हस्बैंड मतलब डिपार्टमेंट में काम करता है रे किंग आपका काम आप क्या काम करती है हो बोला अच्छा मुझे बोला ना मैं मतलब कुछ नहीं करती हाउस वाइफ हूँ रे बाजा सनजिमा ब्लगा आयु बाजै जा साइज नुदों नोंखौ दिनै होनदों आरोना सनजिमा अ नंगौ नामा मा होनो बिबोनां थैंक यू दे फारा ने क्या बोला दीदी हमारा पापा असम रिप्लेस में था अच्छा रिप्लेस में था आर्मी में अच्छा असम
आर्मी में आपका बाबा ओ अच्छा दाउखुमै नुजाफैनो हादों लाइक दानलै बाजै सना होनदों अ थेंक इउ दै दाउखुमै ओमफ्राय जोंहा राज रय ओके हेलो वेयर आर यू फ्रॉम सिस्टर अच्छा फ्रॉम मतलब आसाम है रे आसाम ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनगोन आब' दिनै मानो दख'ना आच्छा गानाखैलै आब' अ गानलायासैलां फंबाय ओमफ्राय जोंहा मा होनगोन भाराया दीदी मैं दीदी मैं लगता हूँ दीदी मैं लगता हूँ डिपार्टमेंट अच्छा डिपार्टमेंट उत्तराखंड से अच्छा डिपार्टमेंट उत्तराखंड से दीदी मैं डिपार्टमेंट मतलब उत्तराखंड से ओके ओमफ्राय जोंहा किं आसाम के किस जिले में रहती हो आसाम में किस जिला में किस जिला में रहती हो मैडम आसाम में चिरां जिल्ला रे चिरां जिल्ला में ओमफ्राय मानखो सन्जिमाया करी संखौ बाजै सना होनदों मा ओंख्रि संखो बाजै सना बोला आच्छा मा करी संखो आच्छा ओंखाम संथ'वाखै आरोना बे मतलब ओंखाम संथ'वाखै दे सन्जिमा ओमफ्राय जोंहा दिदिया मा होनखो निउ साबसक्राइबार बोला दिदी ओके ओके दिदी थेंक इउ निउ साबसक्राइबार थेंक इउ भेरी माच दीदी मोमिन टीवी ओके थेंक इउ भेरी माच ओमफ्राय जोंहा बेबला बर'आ हाय बाजै होनदोंना हाय बिबोनां सरस्वती लामा हाय बोला हाय सरस्वती हाय ओमफ्राय भारा गया बोला अरे दीदी मैं लड़का हूँ अच्छा देवभूमि उत्तराखंड से हूँ दीदी देवभूमि अच्छा लड़का है भारा ने बोला अरे दीदी मैं लड़का हूँ देवभूमि उत्तराखंड से हूँ दीदी बोला ओ थैंक यू वेरी मच मतलब देवभूमि उत्तराखंड से मुझे सपोर्ट करने के लिए ओ आप वहाँ से है अच्छा किंग अब सामान कर शिल्लोंग जिले में अच्छा शिल्लोंग जिले में शिल्लोंग जिला में जियो 5G नेटवर्क आता है बोला शिल्लोंग बोला ना शिल्लोंग बोला रे शिल्लोंग नेट मतलब 5G नेटवर्क आता है शिल्लोंग बोला ना शिल्लोंग अच्छा शिल्लोंग लिखा ना किंग आप कहाँ से हो 5G नेटवर्क ओमफ्राय जोंहा दाउखुमै आंखौ मा खबरलै आबाजैनो खबरा मोजां आंनिया दाउखुमै ओमफ्राय जोंहा बेबलाया मा होनगोन मा खबर बाजै होनदोंना खबरा आंना मोजां बेबला ओमफ्राय जोंहा रामसना मा होनगोन हेल' होनदोंना हेलौ दाउखुमैया जोंहा MB जोब्बायमोनलै बाजै MB दासो सोफिनदों आं बाजै होनदों ए MB जोब्बायमोन आरोना दासो सोफिनदों आरोना आच्छा ओमफ्राय जोंहा भाराया आप ऊपर लड़का नहीं आप ऊपर लड़का नहीं पर पाए आप ऊपर लड़का नहीं पर पाए दीदी बोला ऊपर लड़का नहीं पर पाए ऊपर का लड़का नहीं पर पाए अच्छा आप बोला ना आप लड़का है भारा भाई ओमफ्राय किंआ मा होनदोंना किंआ ओइ सावना माने सल' दामखो दासो
ये किंग ने क्या बोला हम इटावा जिला उत्तर प्रदेश से है बोला अच्छा इटावा जिला मतलब उत्तर प्रदेश का है आप ओके किंग मैं फारे मान के तभी हिंदी में लिखा बोला अच्छा थैंक यू मतलब हिंदी से मतलब लिख के देने के लिए सर रामसन अमन के कैसे हो बोला जी रामसन मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो अरे लाइक दी क्या अरे लाइक करो लाइक दे दे सनाफोर ओमफ्राय दाउखौ मैया जोंहा मा होनदोंलै जा मिनिखादों बाजै हो दहाय आं नंगौ नामा आंबोथ' मिनि लिरबाय थादों आंबो दाउखौहाय मिनिनानैसो लिरबाय थाबाय आंबो ना फाराया जामागोन दीदी आप कितने बच्चे दीदी आप कितने बच्चे लाइव अच्छा कितने बजे मतलब आप कितने बजे लाइव आते हो बोला अच्छा अभी मतलब शाम को हम 6:30 ऐसे टाइम पे आते हैं मॉर्निंग में सुबह मतलब मॉर्निंग में हम आते हैं 8:30 आज तो थोड़ा मतलब 6:30 से ज्यादा हो गया था ये टाइम नहीं मिल रहा था तो थोड़ा ज्यादा हो गया भाड़ा पाई ओमफ्राय जोंहा रामसना मा होनखो मैं तो ठीक हूँ अभी रूम में है बोला अच्छा ओके आप मतलब ठीक है होना चाहिए अभी रूम में है ओके जी रूम में क्या कर रहे हो रामसन ओमफ्राय जोंहा किंआ मा होनखो मैडम क्या आपको चाइनीज भाषा आती है अच्छा मैडम आपको क्या चाइनीज भाषा आती है बोला चाइनीज भाषा मुझे नहीं आती किंग चाइनीज नहीं आती रे मैं बर' रे बर' ओमफ्राय जोंहा JLG लाइक दान आब' बिकेन अ थेंक इउ मा होनो JLG गोजोननाय थाबाय दे आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बेबला बर' क्या बोला फुङाव खैथायाव होगारो बाजै लाइभ होनदाना होयो होनदों फुङाव आङो 8:30 माने 8 एसे बारबा होयो आरोना 8:30 जायो फुङाव ओमफ्राय जोंहा बिरजना आब'आथ' दिनहैहाय मोनसे टिक्काखौ मानो लायाखै सै आब' आदसा बेखौ लाखायाब्रा आङो मा होनो गोजोन फंबाय जारलालै नोंजोंबो बेखौ लाखायाना आंलाय मैया साथि सावनायखायसो मोखां सुफिननो बानानै आं मैया साथि सावदोंमोन ना ओमफ्राय मोखांखौ सुफिननो बानानै है होननानै होबायब्रा आङो बिरजन फंबाय ओमफ्राय नांगौना नोंखौ दैया मानो सावनो होनदों दासो हो ओमफ्राय जोंहा पुनमआ हाय होनदों पुनमआ ब्लु होलाय होनदों भलिउम होलायनाङा ना नोङो भलिउम होलायनाङा होबाय दे आगै ओमफ्राय पुनमआ अन होनदों पुनमआ मा खबर होनदों खबरा मोजां आंनि आगै पुनम जा रामसना मा रूम में क्या करेगा ऐसे ऐसे बैठा है अभी ड्यूटी जाने के टाइम नहीं हुआ था इसलिए बैठा है बोला अच्छा ड्यूटी का टाइम नहीं हुआ है अभी अच्छा कितनी बजे में मतलब टाइम होगा आपका रामसन ओमफ्राय किया ओमफ्राय जोंहा किंआ मा होनखो मैडम आप कौन कौन सी भाषा बोल सकती हो बोला अच्छा मुझे मतलब दूसरा दूसरा भाषा नहीं आती रे किंग दूसरा दूसरा भाषा नहीं आती बोरो आती है हिंदी थोड़ा थोड़ा एसामिस थोड़ा थोड़ा किंग जी ओमफ्राय जोंहा पुनमआ रामसन नोङो ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो पुनमआ ब्लु होबाय फरायखांबायना रुम ओमफ्राय आपका बोला अजितजा सफैनो हादों गाव नाय सना होनदों ना गुड नाइट ना गुड नाइट सना बिमा बिमा फै सना बिमा फै ओंहाय ओं र'
बिमा फैलायबायलाय फैया सानथारदोंमोन फैमारबाय लां होनदों अ दे फैया थांनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय फैबाय होननानै गोजोननाय थाबाय दे उजित बिफा मानो फैया सानदोंब्रा फैनांगौब्रा गोखैजा ओमफ्राय जोंहा किंआ मा होनखो मैडम आपका फेवरेट अच्छा खाना क्या है अच्छा मतलब फेवरेट खाना मेरा वो pork है रे pork किंग जी pork है ओमफ्राय जोंहा पुनोमा अन होनदों पुनोमा 7 लाइक दा होनदों थेंक इउ पुनम जा रामसना मा होनखो साम आठ से सुबह 8 तक अच्छा साम मा खालामोलै फिसालाफ्रा अच्छा 8 से सुबह 8 तक अच्छा ओके रामसन जी टाइम नहीं हुआ अभी तक अभी मतलब जीतू हेलो दीदी जी नमस्कार बोला हेलो जीतू जी नमस्कार ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो हाय आब' मा ओंख्रि संनाय दिनैलाय अच्छा खुमब्रा दं आरोना खुमब्रा जा ओमफ्राय अमा बेदर बिरजन फंबाय ओमफ्राय जोंहा खिङा मा होनखो मे आप शाकाहारी या सुपर हरी मैडम आप क्या सरे ओ या सुबह अच्छा क्या बसरा रे ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो हाय पुनम होनदों आरोना बिरजमा हाय पुनमनो ओमफ्राय जोंहा उजिदा मा होनखो दासो होखादों ना बिमा सना बारा टाइम जाखायाखै ना सना ओहो दासो होखादों बारा टाइम जाखायाखैमोन एसे लेट जाबाय आरोना आं 6:30 होनो सानदोंमोन आरोना दे कमेन्ट खालामदो दे कमेन्ट अच्छा किंग जी गया क्या मा होनो मानो फैलायखोब्रा नोङो है दिसथाबलै नोंबो मोजां बिरजना मा होनखो हाय पुनम होनबाय अजित फरायखांबाय मिस्टारा जोंहा मा होनखो लिभ आच्छा लाइभ फैलायबाय बाजैया होनदों फैलायबाय ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो माथो ओंख्रि लाबोखो मोनानि सना बिमा होनदों माथो ओंख्रि होनदों ना मोनानि ओंख्रिया जोंनिया माबा आरोना खुमब्राजों ओमफ्राय अमा दङ अमा बेदर ओमफ्राय जोंहा दिपक नुजाफैदों नै लाइक दान बाजै होनदों थेंक इउ मा खबर आच्छा खबरा मोजाङानो दिपक आवाज फैबाय दिपकआ जोंहा अच्छा जी हाँ होनदों आरोना अच्छा जी हाँ ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो मोसौ बोराया फैयाखै नामा लाइभआव होनदों मोसौ बोराय फैयाखै आंबो होनायानो बावाखैना मा होनो मिस्टार प्रेम मोसौ बोरायखौसो नागिरबावबाय नामा अच्छा जा उम्मीदा गाना सेंड कर दो अच्छा गाना सेंड कर दो
एक मोबाइल को प्रियन मतलब ले लिया रे, ड्राइंग बना रहा है मोबाइल देख देख के। बदी ओमफ्राय दीपकआ जामोन गोबा लों हारसिंनो होनदों गुसु जालायबायसो नै लोंनो लादोंमोन। ओमफ्राय अजितआ जामोनखो ओंखाम ओंखामखौ संदो बिमा उखैबाय दे होनदों आरोना थांदो संदो होनदों ना थांदो संदो ना ओंखामखौ संदो होनदों आरोना संगोन र' अजितआ उखैबाय आरोना र' दा माम्बार संना जागोन र' ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो आब'आ आं मिथियालै रोङा आब'आ फ्लावाराव थांदों नामा दिनैहाय साबसिन नुथारदोंलै आब' सना होनदों आइ थाङाखैहाय मा गोजोन फंबाय फ्लावाराव थांनो टाइम गैया फ्लावाराव थांनानै मा खालामहैनो आरोना खालि मोनसे खालामो आरो फ्लावारावथ' हाबा जोङो ओइ बिब'नि लोगोजोंसो बानायो आरोना खालि थ्रेडिंल' बानायो ओमफ्राय बाखि जेबो बानाया। ओमफ्राय जोंहा मा होनखो दिपकआ मा ओंख्रि संगोन होनदों आदसा ओंख्रिया माबा आरोना मा होनोमोनलाय खुमब्राजों अमा आरो बुजिदा जा माथो मानसिफोरनि माथो मानसिफ्रानो बारा फैथ'वाखैना बिमा सना होनदों मानसियाथ' बिदिनो जायोना थांलाय फैलाय नै दहाय दंमोन एसे माबा माबा नुदोंमोन आं माथो 19 नुदों ना मादोंमोन 19 नुदोंमोन थाङो फैयो ओमफ्राय खमायबोलायबाय नै एसे दीपकआ मा होनखो जा नों हारसिं जा होनदों आरोना हारसिं जायाबा सोरखौ मोनबावनो नों बैयाव आखिहैलाय बाबा होननाय आं थाबाथाय बेखायनो बायो दाना बिराद डिस्टार्ब खालामो ओमफ्राय जा अमितआ ओइ बिके होनदों आरोना अमित क्या हुआ है यार अच्छा क्या हुआ है यार बोला कुछ नहीं हुआ उम्मीद जापान Andian Najari नुजाफैदों आरोना हेलौ बाजै होनदों हेलौ बिबोनां अजिदा मा होनखो बे मानसिफोरखौ लिंहरला बायदो गोमोन जानायनि मानसिफोरखौ लिंहरला बायदो थाखि इस गोमोन जानायनि बिमा सना होनदों आरोना गोगोम जानायनि होनदों गैया मानसिफ्रा मानो गोगोम जायोथ' आरो गैया माथो होनायाबोथ' ओरै जालायनोसैयानो माथो टाइमाबो आधा घन्टायानो गोगोम जायासैहाय ओमफ्राय बिरजना मा होनखो दे अजय बिफा नोंसोरनो गोगोम खालामदो सोरजों खालामदो आरो रावबो फैयाखैथ' ओमफ्राय जों बिरजना मा होनखो दिनैहाय मोजांथार नुदों आं आब' होनदों आरोना नुदों नामा फंबाय आदसा मानो मोजां नुदों दिनैबा बिरन फंबाय ओमफ्राय जोंहा
Ambil dari sini. Jamret Pandion Bonanjaria BK Bazai like that no oh thank you deh Bibanang Sona like neta goजोननाय by Umida ma oंख्रि बानायनाय Otsa Ongkria Fumra Uma Omi ओमफ्राय जोंहा Rudra Atsa hi Nana Rudra hi Rudra ओमफ्राय जा JLG नुजाफैनो हादों आरोना मावजि DP DP ना मावजि मा खबर होनदों DP मावजि मा खबरनो ओमफ्राय जा JLG मागा आंना नेटवार्क माबा सरि आंना नेट नाङाखै आब' नेट नाङाखै आरोना नोंना आदसा जा पुर्निमा मा खबर होनदों खबरा आंना मोजां ओमफ्राय नै DP थांबाय नामालै DP दिपक ना दिपकखौ होनदोंमोन आं खारबायसो दां दिपकआ बे नेट माबासोना दिपकआबो नेटसो गल गल नारदसो नेटसो नङा बेयो नेटबो जायो गल गल दिपकआबो नारदसोना नारायण नारायण होननानै दसेनो बैयाव मोनहैलाबायो ओमफ्राय जोंहा बिरजन माबा दिनहैहाय आब'ना मेगननि पावारा एसे साबसिन नुदोंमोन आब' सना होनदों दिनैहाय आब'ना आरोना मेगनफोरा एसे साबसिन नुदोंमोन आब' सना नंगौ नामा बिरजन फंबाय ओमफ्राय जोंहा अजिदा मागो JLG बिमा सना नोंबो फैदों माथो नै अजिदा नोंबो फैदों माथो जाबावबायसो JLG आगै ओमफ्राय जोंहा दिपकआ अन होनदों ओइ नोंखौ JLG आ रायलायदोंमोनथ' DP अन जाफैबाय नामा नोङो नारदा ओमफ्राय जोंहा बिरजना मागो फंबाया नुखादोंना आब' होनदों नुमारदों नामाब्रा बिरजन फंबाय ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो JLG सना बुं होनदों बुंनो JLG नेटआ प्रब्लेम जादों होनदोंमोन दा देखो saya नांथाबाय नामा ओमफ्राय जोंहा SM नुजाफैनो हादों दिपक हाजि होनदों नै जोंहा दिपक हाजि होनदों दिपकआ नारदसो थांलायबाय दा थांलायबाय खोमा नारदा नारायण दं नामा ओमफ्राय मा गिदिर दिपक BK बाजै र' आंलाय थांनोसै दे नैलाय नारदसोना बेयो थांसैनो नै थांसैसोलायनो नारद मारसो बियो ओमफ्राय जोंहा उजिदा मा होनगोन मा होनखो अमा खोमोन लिरबावनोसो आं मा कमेन्ट लिरबावनोसो सानबायलां बिमा सना दे मा कमेन्ट लिरबावनो कमेन्ट लिरलाबायना हरदोलै बिफा ओमफ्राय जोंहा SM मा होनखो मा ओंख्रि जाखो नारद बोरो होनो नारद मा ओंख्रि जाखोनो बोरो नागिरदोंनो SM जोंहा ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनदों नों होनदों सोर आंखौ सोंदों नामाब्रा दिपकआ BK नोङो आंनि आदसा खासो होनो नारदा आवगायफैबावदोंसो ओमफ्राय जोंहा सिखुन इयाव थांनो माबा नोङो थां आवगायफैबावदोंसोलाय नारदा नारायण ओमफ्राय जोंहा बिरजना मागो आंलाय
पार्लारावसो हाबफैदों सानबायमोन आब' पार्लाराव थाबायदों गैयालै पार्लाराव हाबनो टाइमखौनो मोना माथो जारलासो फ्लावाराव हाबबा भिडिअ लाबोगोन र' बबे फ्लावाराव हाबो ओमफ्राय जोंहा मा होनगोन सन्जुआ हाय आब' होनदाना हाय आगै सन्जु देबि ना ओमफ्राय जोंहा एसएम माबागो बिके सिस्टार दिपकनो थोला लाजोबनो नागिरो हा होनदों दिपकनो थोला लाजोबनो नागिरो थोला बेनो जायखौ बेखौनो आंबुलाबायबा नारदा नारो होननानै दसेनो मायाव मोनहैयो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो अजिदा एन दसे आं दसे नायग्रासो जाथोंसै दे बिमा सना होनदों ए दसे नायग्रासो जाथोंसै आरो दे दसे नायग्रा जानोसैब्लालाय नायनोसैसो होमबा माथो खालामदोंब्रा नोंलाय अजि ओमफ्राय जोंहा सानजुआ मा होनगो जा सन्जुआ आं दिनै फार्स्ट टाइम राइडार एगारबाय होनदों आदसा फार्स्ट टाइम राइडार एंगारबाय आदसा ओमफ्राय जोंहा एसएमआ मा होनगो मा ओंख्रि संखो सिस्टार होनो ओंख्रिया जोंना माबा आरोना खुमब्राजों अमा एसएम ओमफ्राय जोंहा अमिता मा होनखो बेट जावखौ बोर्डो में बोलो अच्छा बेट जाव माने जो मतलब जो बोल जिराय जो बोलता है हम और जिराय भी बोलते हैं जिराय आरो जो ओमफ्राय जा एसएम मा होनखो नुबायना दाउ आइथिंखा खारलायबाय बिके सिस्टार नोंनाबो माथो खारलायबाय खोमा दा सोरनिबा माबाखौनो जाफ्लाङा गुंग्रायखौनो सियो जाफ्लाङाबा गैला बे दाउ ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो अखा जोबोद हाबाय दं होनदों आरोना ओमफ्राय नोंसिनिखैहाय बिदि अखा हाबाना मोनो आब' होनदों आदसा अखा हाबा ना मोनो आब' होनदों अखा जोबोद हाबाय दं अखा हादों आरो होमबा ना बिरजन बिरादनो ओमफ्राय नोंनिजोंहाय बिदि अखा हाबा ना मोनो आब' होनदों अखा हाबा आरो ना मोनो जोंनिखै आरो ना बिदि अखा हाबा ना मोनो आंबोथ' मोनो खोमालै गामिखैजा आंबो मिथिला बिरजों फंबाय गामियावथ' मोनखागोन बोनलाबायो मा होनो माबालाबायोना ओमफ्राय जोंहा अमिता मा होनखो डिमासा में खाम बोलते है बोला अच्छा डिमासा में मतलब खाम बोलते है अच्छा जी ओमफ्राय जोंहा अमिता मा कबर में आसुकदी अच्छा आसुकदी ओमफ्राय जोंहा अजिता मा होनखो मोसागासिनोसो दं आङो डिस्क' डेन्सार बिमा सना आं गाबोन हगारगोन दे होनदों आरोना आब'सो खालामबावगोन मा डिस्क' डेन्सारखौ दे नागारना हो अजित डिस्क' डेन्सारबावसो नामा ओमफ्राय जोंहा एसएम मा होनगोन ओंखाम जानोसै र' सिस्टार होनदो दे जाना लादो दे एसएम दे ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो हा
I am a disco dancer. Ikut mesti aha aha Hindinya. ओमफ्राय जोंहा बिरजना जोंनिजोंथ' ना मोनो आब' जोंनिजोंथ' ना मोनो आब' होनदों ए नोंसिनिखै ना मोनो आरोना अखा हाबा आदसा जायो बानायबाय था जायो। दालाय मा जानो भूख लगी मोजां फानियान नाम नामजारे हेलौ बाजै हेलौ बाजै हेलौ बाजै होनदों आदसा हेलौ बिबोनां मा खालामदों मा खबर खिथाहरदो दे एसे ओमफ्राय जोंहा बिक्रम बर'आ मा होनो ओइ बाजै बिनानाव दं ना गैया दंबा बानायना होदोरा होनदों बिब'स बानायना होनांगौ दङब्रा बिक्रम बर' दङ नोङो होनदों होनबा बेखौसो लिरफै माबा ड्रयिं बानायबाय थादों नहीं अरे ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनबा होमबा वानाव बानाय ना होदोरा होनदों ना वान बा बानायना होदोब्रा होनबाय नामा दंबा आदसा बानायना होदो आयौ आंसो बानायना होनांगौ नामा बिक्रम मा खबरब्रा बिक्रम बर' खबरफ्रा माबोरै ओमफ्राय बिक्रमा जोंहा माथो होनदों माथो आरोना ओमफ्राय जोंहा जिगनाथ बसुमतारिया मा ओंख्रि आब' होनदों आरोना ओंख्रिया खुमब्रा जागोन दे जोंना आगै ओमफ्राय अमा बेदर भाजा संसै आरोना अमा बेदरखौ जिगनाथ आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो बिक्रमा मोजांलै बाजै ओंखाम संगासिनो होनदों ओंखाम संगासिनो आरोना आदसा मा ओंख्रि संखोब्रा नों बिक्रम बर' ओमफ्राय जोंहा महतमाया मा होनखो हेलौ बाजै होनदों ना हेलौ महतमा जी बिबोनां मा बिदि जायो फैलायबाय आंबो बाजै होनदों फैलायबाय आरोना नोंबो दे मोजां दे थेंक इउ गोजोननाय थाबाय मोजां बिक्रमा ना बिलाइ आलु आदसा ना ओमफ्राय बिलाहि आलु होनदों टेस्टि दे ओंख्रिया होमबालाय अबावबासो थायो नामाब्रा बिक्रम नोंलाय बिक्रम बर' ओमफ्राय जोंहा महतमाया मा होनखो अनलाइनाव दं दसे होनदों अनलाइन दे महतमा जेबो नङा दे अनलाइन ओमफ्राय जोंहा नबरा मा होनखो बाजै गावदां
फैलायबाय आं होनदों दे थेंक इउ दे नबराम गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा अजिदा बेस्थ'लै नायदाव गासिनो आं आदसा बथलसो नायदावगासिनो आं बिमा र' दे दसे बिमा होनदों आरोना ओमफ्राय जों थांखो आसानदेलेमाय बथलसो दे अजित बिफा मानो नायदावबाय थाखो थुख्लायदो बथलखौ अजित बिफा ओमफ्राय जा बिक्रमा मा होनदों अय बाजै नोंलाय माथो साउथनि एक्ट्रिस बायदि माथो साउथनि एक्ट्रिस बायदिसो नंगौ नामाब्रा माबासो फरायना लालायबाय नामाब्रा आदसा साउथनि एक्ट्रिस बायदि माथो नंगौ नामा बिक्रम ओमफ्राय जा अमिता बिके डु इउ लाइक पटेट' सातिनि मा सोंखो पटेट' सातिनिखौ आदसा अमिता मा होनखो सरि टमेट' सातिनि होनदों आदसा टमेट' मतलब टमेटो पसंद है रे टमेटो को सातिनि टमेटो सातिनि पसंद है अमित जी ओमफ्राय जा अमृत ब्रह्मआ मा ओंख्रि होनदों ओंख्रिया जोंना माबा मा होनो खुमब्रा आरोना ओमफ्राय अमा बेदर भाजा मा होनो नबरामा मा ओंख्रि जानोमोनथाय होनदों मा ओंख्रि जाखोमोनथाय होनदों ओंखाम जाथ'वाखै ओमफ्रायो ओंख्रिया खुमब्रा जागोन आरोना अमा बेदर भाजा ओमफ्राय जोंहा मदमाया मा होनदों बाजैखौ आं लिपिका एक्ट्रिस बायदिसो नुयोलै होनदों नंगौ नामा महत्मा ओमफ्राय जा अजिदा मा होनखो र' दे दा फैफिनगोन आदसा दानो दसेल' बिमा सना होनदों अबावबा थांसैलाय होनबा दे दा फैफिनगोन आरोना आदसा दे जागोन दे अजित दा थुख्लाय मारनोसै नामा नोंलाय नायदावबाय थानायखौलाय दे ओमफ्राय जोंहा अजित सरि अमिता मा होनगोन आं नन्नु हामजाखौ बिके बोला हामजागन बिके बोला क्या रे अमित जी ओमफ्राय जा नबरा मा होनगोन जा बा गोथावथार होनदों गोथावालाय ओमफ्राय जा अमृता जा मा होनगोन बाजै खुमब्राजों मोजां होनदों खुमब्राजों मोजां आरोना ओमफ्राय नन बिटिआर आदसा लाइक दा होनदों सरि नन बिटिसि अके लाइक दा होनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय दे माबाफोर प्रफाइल पिकचाराव सोलायबाय नामा माथो मा नुखो माबा खावब्रै बायदि नुलाबायबाय खिथु खावब्रै बायदि ओमफ्राय जोंहा महरमाया मा होनखो रा समायनाथार नुयोलै बाजै नोंखौ होनदों नंगौ नामालै मा होनो बिबोनां महत्मा ओमफ्राय जोंहा नना मा होनखो नन बिटिसि मा होनखो खबरा मोजां ना होनदों खबरा मोजां गाज्रि गेजेरावनो दंथ'योलै मा होनो नन बिटिसि नोंनियालाय माबोरै खबरालाय ओमफ्राय जोंहा सिमियना मा होनखो हेलो आब' होनदाना हेलो आगै ओमफ्राय जोंहा अमिता बोलो क्या बोला है बोला मतलब बोलो क्या बोला है पता नहीं रे आपने क्या बोला था अमित जी जो आपका मतलब भाषा में लिखा है ना मुझे समझ में नहीं आ रही थी मतलब समझ में नहीं आ रहा था दोबारा हिंदी में लिख के दीजिए समझ में ताकि मुझे समझ में आ जाए ओमफ्राय जोंहा मनिराम होनगोन हाय आब' लाइक दा होनदाना थेंक इउ आगै मनिराम ओमफ्राय जोंहा सिमियना जाफैदाना ओंखाम जाबाय नामा होनदों ओंखाम जाथ'वाखै आगै सिमियन ओमफ्राय जोंहा मनिरामा आब' ओंखाम
जानि र' आलुजों दे जाना लाग्रोदो दे आलु आरोना अके ओमफ्राय जोंहा दि बसुमतारी अन आब' होनदों अन आरोना ओमफ्राय लाइक दा ओमफ्राय थेंक इउ आगै दि बसुमतारी गोजोननाय थाबाय जोंहा न'ना मा होनगोन बिदि न'ना खिथुआवबो खावब्रै हो थाफेरो नामा माथो मानसिनि पिकचार ना मानि पिकचार खिथु खावब्रै पिकचारा प्रफाइल पिकचारा बिदिसो नुलायलांबाय नै मेगनानो ओमफ्राय ओंखाम जाबाय नामाब्रा नन मा ओंख्रि जाखो ओमफ्राय जोंहा मदमाया मा होनगोन बेनाव दंना गैया बाजै नोंहालाय होनदों आदसा बिनानाव अके आदसा बिनानाव दङ बिनानाव सासे दं महदमा ओमफ्राय बिब' दंमोन आरोना बिब' हाबा जाबाय बिब'आबो अमिता जोंहा हमजागन होननानै आदसा मतलब इसका क्या होगा ओमफ्राय जोंहा दिया मा होनगो अनदों थेंक इउ दिया जोंहा अन दं आब' होनदों दे थेंक इउ ओमफ्राय जोंहा सिमियना मा ओंख्रि संखो आब' होनदों ओंख्रिया जोंना खुमब्रा जागोन आरोना ओमफ्राय अमा भाजा सिमन फंबाय ओमफ्राय महरमाया लानोसै होमबालाय बाजै आं दे लानोसै आरो दे लाजायो महरमा बिबोनां मिर्जा उम्मीदा प्यार प्यार बोला अच्छा इसका मतलब प्यार प्यार होता है जाखो ओमफ्राय मा होनदों जोंहा महरमाया सिंगेलसोलै आंबो बाजै थगायथाराखै आंबो थगायदोंसो ना गावआ महरमा बिबोनाङा थगायाखै आरोना थगायाखैबा मोजां महरमाखौ ओमफ्राय जोंहा उमेदा आदसा प्यार प्यार अके मोजांसिमोन जोंहा कफि आलु दाउदै फाजासो आब' होनदों गोथावानो सिमेन फंबाय होनबालाय ओमफ्राय महरमाया जोंहा मा होनदों थगायाखैलै बाजै नायनो थांनोसै होनबालाय 2026 आव होनदों आदसा नायनो फैनोसै आरोना दे फैजायो ओमफ्राय जोंहा बाजै होनदोंना नोङो 2026 आवसो होनबा सादि खालामगोन आरोना हाबा लागोन आरोना दाउखुमाया दहाय फैदोंना फैयाखैमोनब्रा माथो नायखुमागासिनोसो नामाब्रा दासो फैखादों दा नोङो दाउखुमाया ओमफ्राय जोंहा दिया मा होनखो गोदान दंबा लोगो जादो होनदों जोंहा दि बसुमतारिया गोदान दंबा लोगो जादोनो दाउखुमैजों जइन दंना गैया दि बसुमतारिया दाउखुमैयालाय जइन दंना गैया दिजोंलाय ओमफ्राय जोंहा महरमाया मा होनखो नों बादेखाना आदसा नों बादेखाना बाजै बिनानावा नों सोरना होनदों नोंसोरना होनदों आदसा बिनानावा आंनिफ्राय साबसिनबावसो
बिनानावा मोजां मोजां होनखाबोबायसो आरोना ओमफ्राय जोंहा सिमजन बसुमतारी आरोना आच्छा सरि सिमियननिफ्राय फंबाय जोंहा मा होनो आंना एमबि गैला आब' मोजां नेट मोजां नांला आब' दोनथ'बाय दे फंबाय दे एमबि गैलाबा नेटआ मोजां नाङा ओमफ्राय जोंहा दाउथुमाया मा होनखो लोगो दंखाय दंखालां बे बि बसुमतारीजों लोगो दंखायो आरोना नों दासो फैखादों नामाब्रा दाउथुमै ओमफ्राय जोंहा मथमाया मा होनखो लाथारनोसै दे बाजै होनबा लाथारनोसै आरोना लाथारनो सानथारबाय होनबा बिबोनां सना महरमा ओमफ्राय जोंहा फ्रि फायार हाय होनदों आरोना हाय फ्रि फायार मा खबर PUBG Free Fire PUBG महरमायालाय डिउटियाव दं नामा दायो मा खालामगासिनो दं महरमा ओमफ्राय जोंहा फ्रि हाय होनबाय ओमफ्राय जोंहा जानानि ब्लगाबो हाय होनदों आरोना हाय बाजै सना माबे क्लासाव दालाय ग्रेजुवेट जाबाय एमएससि माने साइन्स लादोंमोन नालाय फरायनाया मा होनो एमएससि कमप्लिट जाबाय दे महरमा मा होनो बिबोनां ओमफ्राय जोंहा इन्टारटेनमेन्टआ मा होनखो मा खालामदों होनदों आरोना इन्टारटेनमेन्टआ जेबो खालामाखै इन्टारटेनमेन्ट नै एसे रायलायदो आरोना ओमफ्राय जोंहा बिक्रमआ मा होनखो हेलौ सिस्टार होनदों आरोना हेलौ ओमफ्राय जोंहा एम मोसाहारिया हाय सिस्टार गुड इभिनिं लुकिं स बिउटिफुल होनदों आरोना एम ब्रादार गुड इभिनिं थेंक इउ ब्रादार ओमफ्राय जोंहा महरमाया मा होनखो गैया दिनै बाजै होनो दिनै डिउटि गैया होमबाना आच्छा माने नोङो आच्छा डिउटियाव गैया माने अके ओमफ्राय जोंहा अमितआ बिके होनदों आरोना आच्छा बिके अके बोलो अमित ओमफ्राय जोंहा महरमा मा होनखो नांथ'ला होमबा बाजै होनदों नांथ'ला आरोना दे नांथ'लाबा ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनखो व्हाट्सएप पे दिया रे अच्छा प्रियन मतलब मोबाइल ले रहा था रे अभी भी ले रहा है कहाँ दे रहा है मैंने तो बोला है ड्राइंग बना रही है मोबाइल पे मतलब देख के कौन सा ड्राइंग होती है हनुमान बाल हनुमान अच्छा इसको तो उसको इसका नाम क्यों नहीं बताया तुमसे बाल हनुमान ओमफ्राय जोंहा अमितआ अके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा महरमा मा होनखो बाजै लाजियो ना जोंफोर बिदिखौ लानो होनदों नंगौ नामा बिबोनां लाजियो आरोना लाजिलायोबो आरो जारला नोंजोंबो फंबाय मा होनो बिबोनां सना लाजिलायो आरो ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनखो बाबा प्रियन क्या देख रहा है बोला मतलब ड्राइंग बना रहा है क्या बनाया बाल हनुमान ये ड्राइंग बाल हनुमान नहीं देखेगा रे व्हाइट हनुमान का ड्राइंग ओमफ्राय जोंहा दिया मा होनखो आब' ब्लू हरलाय होनदों आरोना इसको भी नहीं देखेगा वो भी व्हाइट है ना
दिखाने के लिए बोल रहा है Nene bakıyorum. देखिएगा संडे दो ओमफ्राय जों मा गदिया मा ओंख्रि संखो आब' होनदों आरोना ओंख्रिया जोंना खुमब्रा जागोन आगैदि ओमफ्राय अमा आरोना अमा भाजा संजानोसै ब्लुखौ होबायमोन आङो आगै दे ब्लुखौ होबाय आं दि आगै जा उजिदा मा खबर बिमा मा जाखो होनदों खबरा मोजां आंना जेबो जायाखै उजि फैबाय नामा अबावबा थांनाया उजि बिउटिफुल आच्छा नामानो आरोना र' बिउटिफुल लाइफ बड' मा ओंख्रि संखो होनदों ओंख्रि आच्छा नामा सोलायलायबाय आरोना खिथुखा सोरनि नामा सोलायखो खिथुखा माथो प्रफाइला बेनो खिथु खावब्रै बायदि मा ओंख्रिया खुमब्रा ओमफ्राय माबा आरो मा होनोमोनलाय अमा भाजा जागोन दै बिउटिफुल जारलाहाय मा नाम लायो बिउटिफुला मिनिबावबाय आरोना प्रफाइलाथ' बेनो आरोना माबा खिथु खावब्रै बायदि जाखांबाय नामाब्रा बिउटियालाय माया खिथु खावब्रै थायो नोंनि प्रफाइल पिक्सारानो माथो बिदिसो जाखांबाय नामा बिउटि ओमफ्राय अच्छा लग रहा रे अच्छा लग रहा रो इसको क्यों चाहिए mana mana Bukan. gimana man Pulang dong. lanjut ओमफ्राय जायाखै होनदों आरोना जाथ'वाखै आरोना अखा हादों हादोंना हायाखैब्रा बिउटि नोंसिनिखैलाय ओमफ्राय जोंहा दिपकआ बुं होननानै नै लाफुरबाय नामा खारहरबाय आरोना अके दिपक ओइ नारायण होननानै ग्रोब हरफैबाय नामा जाखांबाय नामाब्रा दिपकआबोलाय ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदों गंसे नायदावखांबाय खनसे नायदावखांबाय नायदावखांबाय आं नायदावखांबाय होनदों आरोना ओमफ्राय दंबावो आरो दंबावो गंसे नायदावखांबाय आरो दंबावो दा दसे उनाव लोंबावसै बिमा सना दे गाज्रि दामोन दे नायदावबाय था अजित मानो गाज्रि मोननो नायदावबाय था नोङो नायदावबाय था मोजाङै नायदाव खुगायाव नङाबा थाम्फैफ्रा ग्रब हाबगोन ना ओमफ्राय जोंहा बिउटिया मा होनगोन नाय होनदों आरोना आच्छा नाय ओमफ्राय जोंनिखै आसे रे अखा आसे ओमफ्राय जोंहा रहन गिताया हेल' होनदों आरोना आच्छा ओमफ्राय जोंहा महरमाया मा होनदों जोंनाव अखा हादों बाजै होनदों आच्छा अखा हादों आरोना जोंनिखैबो हागासिनो दं हानायालाय बेखौ इखौलायनो बेखौ लाबोलाय आङो इसको देखियावनो बेखौ होनानै फैनाय ओमफ्राय जोंहा अखा हागासिनो होनदों जोंहा दिपकआ बिखे र' नोङो बिदि बुंबाय थाबा होनदों आरोना आच्छा बुंबाय थाबा प्रफाइलखौ सोलायबा सिनायनाय नङा दे सोलायखानाङा ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनगोन क्या पासा है दीदी क्या फासा है दीदी बोला विक्रम ने मतलब फासा है दीदी फासा मतलब अभी मैं बोरो में बात कर रही हूँ विकास ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो आच्छा दाउखुमैया बिदिसो नायलागासिनो आरोना बोरमा बेदरा मोनाखै नामाब्रा बे दाउखुमैया बोरमा बेदर जाबाय थाथारो नामाब्रा दाउखुमै बिबोनां ओमफ्राय जोंहा बिउटिया दाउखुमै खालामबाय नै दाउखुमै नोंखौ नै बिउटिया नै बे बिउटिजों लाइन मारि हरदोलै दाउखुमै मा होनो दिपकआसो मारिनांगोन दिपकआसो
ओमफ्राय जा उजिदा हा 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 मिनिदो आरोना ओमफ्राय उजिदा हा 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 मिनिबाय जा दिपकआ थांनोसै आङो बिदि बुंदोंना नों आदसा आं सानदों प्रफाइल पिकचारखौ सोलायथारनोसै नामा सोलायबालाय सिनायनाय नङा आङो दिपक ओमफ्राय जा आइलाबा आयु हेलौ होनदों आरोना हेलौ आइलाब हेलौ ओमफ्राय जोंहा प्रदीप बर' हेलौ आब' आं गोदान भिउवार्स फ्रम तामुलपुर होनदों अ गोदानाना थेंक इउ गोजोननाय थाबाय दे आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय तामुलपुर आरोना अ प्रदीप थेंक इउ ओमफ्राय जोंहा जयेन गैयाबा जयेन जा प्रदीप बर' ओमफ्राय जोंहा दिया मा होनदों बिउटि लाभ बड' आदा साब खालामबाय आङो दा बेक खालामदो होनदों औ बिउटि थांबाय नामा नोंखौ साब खालामबायनो दि बसुमतारिया बिउटि लाभ बड' ओमफ्राय जोंहा दाउखुमाया अन होनदों ओमफ्राय जोंहा आइलाबा मा होनखो ओंखाम जाबाय नामा होनदों ना ओंखाम जाथ'वाखैनो ओमफ्राय आइलाबा अन होनदों ओमफ्राय बिउटिया जोंहा मा होनदों बसुमतारी अके होनदों ओमफ्राय जोंहा लाबा मा होनदों अके होनदों आइलाबा अके होनबा आइलाबा मिनिबाय दाउखुमाया बिदि नायबाय जोंना ओमफ्राय जोंहा अमिषा नार्जारि हाय होनदों हाय अमिषा ओमफ्राय जोंहा बिउटि मा होनखो बिउटिफुला दिपक आरो दाउखुमैया आंखौनो गोसो थोखायो होनदों अ दिपक आरो दाउखुमै लादोलै नैबे बिउटिखौ नोंसोरो सानैबो ओमफ्राय दिपकआ आङो नोंजों लिङा मारगोन आं होनदों आं नोंजों लियान लांनानै मारगोन आं होनदों गोलै ओमफ्राय आइलाबा अन होनदों आरोना उजिदा जा आयो मानो गाबखोब्रा उजिद मा जाखो मा जादों दाउखुमाया बायबायलै बाजै सना एसे बेस्थ' आं दे होनदों दाउखुमायाबो दिपक बायदिसो गल गल माबा नारद जासिगोन नोङो दिपक बायदि दे दाउखुमै ना बोरमा बेदर संजानोसै नामा ओमफ्राय जोंहा उजिदा आइ गाबनानै माबायाव गाखोनानै थांबाय नामाब्रा फ्लाइटआव दे मा होनो उजिद बिफा ओमफ्राय जोंहा आइलाबा अके होनबाय बिउटिया जोंहा मा होनगोन मिथिला मतिलाल बसुमतारीसो माथो नामालाय होनदों ए मतिलाल बसुमतारीसो माथो नामालाय होनदों जोंहा बिउटिया सोरनि नामा जिखौ आरोना जिखौ आंबो सिनायाखै दे ओमफ्राय हिनजाव ना हौवाथाय सिनायबावाखै आं बे माबाखौ दिखौ आरोना ओमफ्राय जोंहा अदि X9 हाय होनदों ना हाय अदि X9 ओमफ्राय जोंहा दिपकआ नोंजोंसो आदसा लायेन मारिगोन होनदों आंजोंसो बै बिउटिजों मारिब्रा दसे दिपक ओमफ्राय जोंहा दिपकआ नोंखौसो लागोन आं बिखाया होनदोंना आइ आंखौसो आरो आंखौ लानोबा नारद जानो मोननाय नङालै दिपक आंखौ लाबाथाय नारद जानाया बन्दसो जानांगोन नोंना होमबा ओमफ्राय जोंहा मा होनखो बिउटिया मतिलाल बसुमतारी बेग हरबाय दे होनदों मतिलाल बसुमतारी बेग हरबायनो बिउटिया माने दि बसुमतारी ओमफ्राय होनदों दिया होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अदि X9 मा होनखो नों अबेनिलै होनदों आदसा आंखौ सोंदों आरोना आङो मा होनो आसामनिलै आसाम सापागुरि मा होनो महतमाया जोंहा मा होनखो महतमा आरो बेलेग नामा आंबो लायेन मारि सोरखौनो आंहालाय सोरखौ लाबावनांगौ जाखो होनदों जोंहा आदसा र' महतमाया बिदि लिराखै महतमाया होनदों आंबो लायेन मारि सोरखौ मा हरदोंलै बाजै होनदों आंबो लायेन आंबो मारि सोरखौबा
orderलै बाजैनो लाइन मारिनो आरो सोरखौबा हरनो आरोना हिनजावफ्रानो फैयाखैलै मालाय आंबो ओमफ्राय मा होनो महरमा ओमफ्राय जा एमा मा होनखो नोंबो लादोलै बे बिउटिखौनो लादो महरमा ओमफ्राय जा मा होनगोन एमा जा मा होनदो आंहालाय सोरखौ लाबाव नांगौ जाखो होनदों जा एमब्रागा ओमफ्राय जा दिया मा होनगोन आब' एसे बेस्थ' दं आब' होनदों दे दि ओमफ्राय ओंख्रि संदों होनदों दे मा ओंख्रि संदोंबा दियागै ओमफ्राय जा दिपकआ थाथ' आङो दाउदै रुनोसै होनदों आयु दानो ओंखाम संजायो नामाब्रा दासो 8टा दाउदैयाथ' दै होनानै दोनबानो जायोना दे दाउदै रुनायाबो नोंनिया माबा नांलायगौ दे ओमफ्राय जा अजितआ मा होनखो मारै जाखो कमेन्ट फरायनाया होनदों मारै जाखो कमेन्ट फरायनाया ओमफ्राय जा अदि एक्स नायना मा डिस्ट्रिक्टलै नों होनदों आदसा चिरांलै चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय नोंलाय अबेनि जाखोब्रा अदिक्स एक्स 9 फंबायसो जागोनदां ना ओमफ्राय जा अजितआ मा होनखो माथो गोथाङा गोमोरखो गोथाङाखौ मा होनो गोथांखौ आङो माबायोना आरो बख'नानै दोनोना देलायनायखौ मोखां सुनानै दोनोना आङो ओमफ्राय देलायहोफिनबाय आरोना आङो अजित देलायहोफिनबायला आं नोंखौ ओमफ्राय जा कृष्णाया मा होनदों हेल' आब' होनदों आरोना हेल' आगै कृष्णा ओमफ्राय जा सानसोराङा मा होनखो हाय sister in law gold has to the end Christ फंबाय सानसोरां सिस्टार इन ल'दे आरोना बारा बुजियासै दे मा होनो सानसोरां सना ओमफ्राय जा दिपकआ मा होनखो नोङो थांबाय नों थांनायबा दाउदैखौ रुना होगौमोन होनदों नों थानायबा दाउदैखौ रुना होगौमोन आरोना आं जायालै दाउदै रुनायखौ दिपक मामलेटबासो जायो आं ओमफ्राय जोंहा उदिक एक्स नायना मा होनखो जोंहा आदसा क'क्राझारनि आरोना अके क'क्राझारनिसो होनदों नंगौ नामा ओमफ्राय अदि एक्स नायना जाबाथाय टिपखाय आदसा कुकनिसो होनदों ओमफ्राय टिपखाय होनदों आरोना आदसा क'क्राझार टिपखाय नामा ओमफ्राय सरि दिपां अके दिपाङा जोंहा मा होनदों दिपां बर' आरोना बाजै बिनानाव दंबोला आंनि थाखाय बुकिं खालामदो अननानै होनदो आरोना दिपाङा बिनानाव दंबा बुकिं खालामदो होनदो आरोना दे जागोन दे दिपां ओमफ्राय जोंहा सिनाया हाय होनदों हाय सिना जा उजिदा मा होनगोन रदे माम जानो दे बिमा होनदों ना नाथाय मबाइल अन थागोन सना माइनाव होनदों दे मा होनो अजित माम जाग्रोनोसै आरोना दे जादो दे जाना लाग्रोदो दे ओमफ्राय जा अदिक्स एक्स नायना मा होनखो मालाय नोंनासो थांबाय 1K होनदों 1K थांबाय थांनायालाय ओमफ्राय अदिक्सआ जोंनासो गैया होनदों जागोन फंबाय लासैनो फंबायना बिनानाव जाहैगोन लासैनो ओमफ्राय जोंहा दिपक बर'आ बाय बाय जिउ होनदों बाय आरो जिउ बिदिसो दे मा होनो दिपक ओमफ्राय मतमाया मा होनखो दे मा होनो रोजादो मा होनो दिपक ओमफ्राय मतमाया मा होनखो लानोसै होमबालाय होनदों मतमाया लाफिननोसैलाय आरो लाफिननोसै ओमफ्राय जोंहा अदि एक्स नायना मा होनगोन नायना दा बेग हरदो होनदों नायना दा बेग हरदो होनदों जागोन दे आं बेग हरगोन दे अदि एक्स 9 कमेन्ट हरनानै दोनखादों नामा कमेन्ट हरनो ओमफ्राय जोंहा माइदांस्रि आरोना बर'आ हाय होनदों हाय माइदांस्रि बर'
ओमफ्राय जोंहा दिपकआ मा बहानि बुंखो आंखौ होनबाय मा बहानि बुंखो आंखौ होनदों बहानि होनो आदसा सासे फैदोंलै र' फैदोंना दिपां बर' नों नामाब्रा दिपक नों माबायदि लिरो दिपक बै दिपांसोना नोङो दिपकसोना लानोसै होनबाय ओमफ्राय जोंहा माइदांस्रि हाय होनदों ओमफ्राय मा ओइ दिपां फैदोंब्रा नोंनिया दिपक ना ओमफ्राय जोंहा बर' ओमफ्राय सानैबो ओमफ्राय जोंहा सुनिला मा होनखो हाय खाना हुआ बोला आदसा सुनिल जी खाना नहीं हुआ ओमफ्राय जोंहा सित्त फंबाय नुजाफैनो हादों निट आब' होनदों नाइट आब' जिउ ओंखाम जाबाय दं दे फंबाय दे ओंखाम जाबाय दंबा मोजां दिपकआ बर'आ बाय जिउ सना होनदों दे बाय दे दिपक दे मा होनो रंजादो दे ओमफ्राय जोंहा दिपकआ हा मिनिदों आरोना मा मिनिनो ओंखारखोब्रा दावदै रुजोनायखौलाय मिनिनो ओंखारसोबायलै दाउखुमैयाबो खारबायसो खोमा मालाय माबा बोरमा बेदर संना जाबाय खोमा दाउखुमैया सामफ्रामबो जायो खोमालै मालाय दाउखुमैया बोरमा ओमफ्राय जोंहा ODX नायना मा होनदों चिरांनि मेरला लोगो बायलां होनदों लोगो बाय आलां होनदों आरोना चिराङावनि मेरला होनदों आरोना चिरांनि मेरला लोगो बायलां होनदों आरोना आदसा ओमफ्राय जोंहा दिपकआ दिपकआ मा होनो सित्तआ मा होनगोन आब' ओंखाम जाबायना नों होनदों आगै आं ओंखाम जाथ'वाखै आगै सित्त फंबाय नोंलाय नों जागासिनो होनदों आरोना आदसा खबरा माबोरै फंबाय सित्त फंबाय जोंहा नैबे मा होनो ODX 9निखौ आं बारा बुजियासै दे फंबाय चिरांखौथ' बुजिबाय चिरांनि मेरला होनदोंना मेरला लोगोफोर मा होनखो आदसा लोगो मोनबाय आं लोगो मोनबाय होनदों खोमा ना फंबाय लोगो मोनबाय लां होनदों लोगो मोनबाय लां होनदों चिरांनिखौ आरोना आदसा ओमफ्राय मा होनदों महात्माया बाजै होनदों आरोना बाजै ODX नायना बुजियाखै नामा होनदों चिरांनि मेनला लोगो मोनबाय लां होनदोंना फंबाय ओमफ्राय चिरांनि मेरला लोगो मोनबाय जादोंमोन दा आं बुंनाया ना फंबाय लोगो मोनबाय होनदों आं होननाया जादोंमोन लोगो चिरांनिखौ मेरला माने नोङो लोगो मोनबाय आरोना आदसा ओमफ्राय जोंहा सानसोरां ब्रह्म फरायाबाबो जागोनदांलै आङो माबा हास्लाबलायलाङा ना
सानसोरां दे लिरै लिरै हरबाय था दे सानसोरां रोङाबाबो ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना मा होनदिया आब' मोखां मोखां आच्छा मोखांखौ मेकआप खालामदों नामा जा समायना नुदों आइ आङो मा होनो मेकआप खालामालै आगै मेकआप खालामा आङो जोंनि मानसिफ्रा मेकआप खालामा आरोना चित्त फंबाय सोंलागासिनो मेकआप खालामो नामा ओमफ्राय जोंहा महरमा मा होनखो बिनानावखौ गुबुन हारिनो हरनाङालै बाजै होनदों गुबुन हारिजों थाङालै बिनानावा जोंनाबो बर'सोना आंहा बबेसिम थांखोलै ओमफ्राय आब' मोखां आच्छा सोंबाय जा महरमा मा होनखो मा होनबाय जा चित्त फंबाया खबरा गेजेराव दे आब' होनदों गेजेराव दं आरोना फंबाय दे ओमफ्राय जोंहा एसआ हेलौ वेर आर इउ फ्रम होनदों आरोना आच्छा फ्रम आसाम हे एस ओमफ्राय जोंहा अडि एक्स नायना मा होनगोन संगितायाबो चिरांनि रा होनदों संगिता चिरांनि संगिताया ओमफ्राय जोंहा सानसोराङा मा होनखो लिंहर ला नामा जानो बाजै सना होनदों लिंहरला नामा जानो फै सानसोरां फै सानसोरां ब्रह्म ओमफ्राय जोंहा एसआ हेलौ फ्रेन्डस होनदों आरोना ओमफ्राय वेर आर इउ फ्रम आसाम हे एस सोर जालायखो एसआलाय नोंगौ नामा नोंगौ आब' सना होनदों आरोना नोंगौ मा होनो आगै ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो आब' जोबोद अखा हाबाय दं दे दा दसेनि उनाव फैफिनगोनसै आं आब' होनदों दे बिरजन अखा हादोंबा बिराद हाथारदों नामाब्रा बिरजन दे चित्त फंबाया माने ओरैनोसो सोंदों आं होनदों आरोना जेबो नङा दे फंबाय सोंनायालाय आरोना जेबो नङा ओमफ्राय जोंहा सानसोराङा राजा ना रानि खिन्थादोरा मोखांखौ नायनो ना खोन्थाया रा बाजै होनदों राजा ना रानि आच्छा फिसाज्लाखौसो नायनो बिखो नामा सानसोराङालाय सानसोरां ब्रह्म ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो राजासो ओमफ्राय जोंहा बिरजना गाज्रि मोननाङा दे आब' सनानो दे मोना दे मा होनो बिरजन फंबाय जेबो नङा दे बांद्राय अखा हादोंबा डिस्टार्ब जायोना खोनानो नागिरा रायलायनायफोरखौबो दे जोंहा दिल्लीबा हाय होनदों आरोना हाय दिल्ली मा खबर जोंहा सानसोराङा होनदों आरो आच्छा मोखांखौ नायमारनो नामाब्रा होनदों
बिदिसो फरायगासिनो आंहा ओमफ्राय जोंहा होनबाय मदमाया मा होनगो बाजै जोंना बर'फोरानो मेरला दंखायो होनबाय जोंहा माबाया महतमाया ओमफ्राय जोंहा सानसोराङा बर'फ्रानो मेरला दंखायो महतमा ओमफ्राय जोंहा सानसोरा रा बाजै होनदो आरोना ओमफ्राय बिरजना दसेनि थाखाय बायबाय आब' होनबाय दे बाय बिरजन ओमफ्राय जोंहा सानसोराङा लाजिलायबावो राजाया मानसि नोंसिनिया होनदों लाजिनायानो खारबावाखै लाजियो लाजिनायालायसो ओमफ्राय सानसोराङा माथो फैसानो गैला खोनायानो होनदों खोनाबायना फैबोलाबो गाबदोंमोन खोनाबाय होनदों आरोना आदसा जोंहा नै निनो आपडेट अके इनो आपडेट आरो बेकार ना मादै होनदों आदसा ना बेकार मादै होनदों आरोना जोंहा इन आपडेटआ आदसा ओमफ्राय जोंहा सानसोरा मा होनखो खोनाबाय होनदों आदसा खोनाबाय आरोना ओंखाम जाबाय नामाब्रा मा होनो जाथ'दोंना जाथ'वाखै सानसोरां ओमफ्राय इन' आपडेटआलाय मा खबर दे ओमफ्राय हायथा नुजाफैनो हादों ना हेलौ बाजै सना होनदो हेलौ मा होनो हायथा बिबोनां सना ओमफ्राय जोंहा बिरजना सरिलै आब' आङो बावगारदोंमोन दसे थाथाय बावबायसो दसे थाथ' बावबायसो बुंनो साननायानो मिस्टेक जाबाय दे आब' सना सरि दे होनदों सरि नङा दे मानो सरि बुंलायनांगौ जाखो ना बिरजन फंबाय ओमफ्राय जोंहा सानसोराङा ब्लु होदोलै बाजै होनदों दे होबाय दे होबाय मा होनो सानसोरां अजितआ मा खबर बिमा मोजां खबरा मोजां आंनिया मा होनो अजित जोंहा हायथाया मा खबरमोन थांबायबो नामा ओमफ्राय जोंहा अनसुमै नुजाफैनो हादों खुलुमबाय बिमा सना ओंखि दसे फैलायबाय होनो थेंक इउ दे अनसुमै बिमा गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा एम बर'आव मोसाहां नुजाफैनो हादों हेलौ आब' सना बिकेन दाना हेलौ एम आगै सना एखे थांब्रा बाबा ओमफ्राय जा अनिरामा वेलकाम बाजै होनदों आरोना थेंक इउ अनिराम दे सोनाफोर मिनिसि खालामदो दे खालामदो दे दसेनो ओमफ्राय सानसोराङा मागो हाय बाजै माथो ओंख्रै संनो सानखो रा होनदों ओंख्रिया जोंना खुमब्रा आरोना ओमफ्राय अमा बेदर भाजा अनिरामा लाइक दान बाजै सना होनदो थेंक इउ गोजोननाय थाबाय दे अनिराम ओमफ्राय जोंहा एम बर'आबो मा होनबाय दान आब' होनबाय थेंक इउ आगै सना गोजोननाय थाबाय अनसुमाया आं ओंखाम जानो दे बिमा ओंखि दासो होनदों दे जाना लाग्रो दे अनसुमै दे
Ozida Rodei Rodei लोंबावनि आरो लोंबाव आदसा आरो लोंबावनि बिमा सना होनदों दे उजित लोंबावनो आरोना ओमफ्राय जोंहा महात्माया मा होनखो बाजै नारजि अमाखौ बोरै सङो खोन्थाहरदोलै बाजै रानि होनदों नारजि अमाखौ आंबो बारा रोङालै महात्मा नारजि अमा संनो कुकारावसो रुयो जोङोथ' नारजिखौ कुकारावसो रुयो कुकारावसो सागं साबाय ओमफ्राय अमाखौ संबाय अमाखौ संबाय एक्सट्रा ओमफ्राय अमायाव होसनबाय आरोना मा होनो महात्मा ओमफ्रायो ओरैनोथ' अरदाबफ्राव माबाबा दा गेसाव नालाय कुकाराव रुयो आरो जोङो मालाबा रुयो मालाबा रुवा आरोना खारै होनानै कुकाराव रुखायो आरो ओमफ्राय जोंहा एम बर'आ अन होनदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा अनिरामा बाजै नोङो आंखौ थगायदोंना मैया थारुन अमा ओंख्रिखौ हरासै बाजै नोङो आंनो होनदों जानानैनो मा होनो बावगारलायबायना आंबो हरनो अनिराम बिबोनां होना जानायावसो बिराद थैफ्रामलायबायना ओंखायनो बावगारबाय आरो आङो ना ओमफ्राय जोंहा अजितआ हा मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा सानसोराङा मा होनखो बाजै सनायालाय सना गोजा लोङोना लोङारा होनदों आंहा अयभास गैयालै मा होनो सानसोरां आगै अयभास गैया लोंनायनि मोनामनायखौबो सहायनो हाबावासो आङो ओमफ्राय राजेशआ बाबी जी नमस्ते होनदों ना हाय नमस्ते राजेश नमस्ते ओमफ्राय जों एम बर'आ बिके आब' सना नाइस भेरि नाइस भेरि होननानै हार्ट हरबाय थेंक इउ आगै सना लाबाय दे आङो एम बर' मोसाहां आगै मोजां राजेशआ खाना खाया क्या भाभी जी बोला अच्छा नहीं खाया राजेश खाना नहीं खाया आपने खाया है सुनीला जामागो योर स्माइल होनदों आरोना आदसा मेरा स्माइल ओमफ्राय जोंहा महात्माया मागो बेदे सङो होमबा नोङो सोरबा मोजां जाया ना बाजै बिदि संबाबो होनदों बिदि सङो होनबा नों ओमफ्राय सारा मोजां जायाना बाजै बिदि संबाबो होनदों मा होनो कुकाराव रुइबा सागं साबा मानो जायोथ' कुकाराव आराम मा होनो रुदो कुकाराव रुनायफोरखौ बांद्राय गोथाव मोनजाखाया होमबाबो नारजि ओंख्रिखौ जेबो मोनजायालाय गेल माने मा होनोथाय जोंथ' सागंसो होनोना सागं सानायखौ आंथ' सागं होनो आरोना सागं साजोबनानै लाबाय ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो जाखांलायबायलै ओमफ्राय मिरामिसबा आरो थाव सेरबा मिलौवो आरोना नारजि ओंख्रियाव थाव एसे बुरजा होबासो गोथाव मोनोलै आंहा मानसिफ्रासो माबोरै संजायोथाय ओमफ्राय जाखांलायबायलै बोरमा बेदरजों गोथावानो सालाखौ बिमा जाखांबाय आरोना बोरमाजों मा बोरमा बेदर जायोब्रा दाउखुमैयाबो बोरमानो टेस्टि नामाब्रा अजित बोरमा बेदरा ओमफ्राय अनिरामा जोंहा बाजै आङो नोंखौ लाना
खारनोसैलै होनदो ए नंगौ नामा बिबाजैखौनो अनिराम जारला जागोन नोंजोंबो ओमफ्राय जोंहा राजेशआ हेल' होनदों ना हेल' राजेश ओमफ्राय जोंहा दारेन ना मा होनखो दारेन त्रिपुरा क्या क्या करूं आप लोग खाना क्या क्या करो क्या करूं आप लोग खाना क्या करो आप लोग खाना मतलब क्या खाना मतलब लोग खाना राजेशा मान के फरी कहाँ है भाभी जी अच्छा फरी नहीं आया राजेश फरी को ढूंढ रहा है फरी नहीं आया राजेश शायद बिजी में होगा ना घर का काम में बिजी होगा शायद फरी ओमफ्राय जोंहा मा होनो बसन्ता बर' आरोना हाय बाजै मा खबर फ्रम कर्नाटक होनदों आरोना आदसा नोङो कर्नाटकनि आरोना खबरा मोजां आंनिया आगै नोंनियालाय माबोरै बसन्ता बर' आगै सना नोंनिया मा खबर ओमफ्राय जोंहा दे तारेन त्रिपुराया आपका टाइटल क्या है आपका टाइटल अच्छा मेरा टाइटल मतलब बसुमतारी है रे बसुमतारी सुनीला मान गया कम टू नेपाल अच्छा सुनील कम टू नेपाल ओके फिर कभी मतलब जाऊंगी सुनील जी बड़ा डांसर आंगा सना बाजै ना सना बाजै नाफ्लाखौ खार मा नाफ्लांखौ खारै होनना संगोना हा सना बाजै नाफाम नामाब्रा खारै होना संगोन ना थाव होनानै सङोरा ना गोरान एवग्रोयो नामा आदसा नाफाम सोंदों नामा आं नाफाम जायालै नाफामखौ मिथिया आं नाफामनि सोमोन्दै आं जेबो मिथिया आरोना आं नाफामखौ मोनामजानोबो हाबावासो नामा आं जाया आं माने बेदर माबाफोरखौनो जाया बांसिनानो आं जायो अमा जायो दाउ अमाखौ एसे बांसिन जाबाय ओमफ्राय दाउ जायो ओमफ्राय आङो माबा जायो आरोना दाउदै जायो ओमफ्राय नाखौबो माखौबा जायो आङो बांसिनानो जाया नाखौबो बासिनानैसो माखौबा मोनसे डिजाइन दं आरो ना मा नाम होनोमोनथाय ओमफ्राय जोंहा फोरि नुजाफैनो हादों हाय हिर' फ्रेन्ड लाइक दान आदसा हाय हिर' फ्रेन्ड लाइक दान होनदों अ थेंक इउ फ्रेन्ड फोरि ओमफ्राय फोरिया मा खबर फ्रेन्ड सना खबरा मोजां आंनिया फोरि ओमफ्राय जोंहा राजेशआ हेल' फोरि दीदी होनदों नै फोरि आगे अरे राजेश परी आपको मतलब राजेश थुन रहा था परी जी परी फ्रेंड परीया बिके सना होननानै हारहरदों थेंक इउ परी आं लाबाय दे गोजोननाय थाबाय परी ओमफ्राय जोंहा महात्माया मा होनखो बाजै मोनहा ब्रह्म नामा होनदों आंना हासबेन्डआ ब्रह्म औ हासबेन्डआ महात्मा ओमफ्राय आंना बसुमतारीमोन आरोना हासबेन्डनिया ब्रह्म ओमफ्राय जोंहा अनिरामा फोरि बाजै नोङो आंखौ मानो गोदाव सोराव खालायखो होनदों नै अनिरामा फोरि गोदाव सोराव खालायखो होनबाय गावखौ दे ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनगोन आराम माबा माबा पुलिमखौसो माबा पलियामखौसो खमायनानै राजालायबाय बोरै जाखो बिमा होनदो आरोना आरो माबा पलियामखौसो खमायनानै
रायजालायबाय होनदों ए मा होनो पलियाम नामा मा पलियाम खमायनायनि रायजादो आरो ना मा जाखो अजित बिफा ओमफ्राय जोंहा फरिया राजेश हाय हेलौ भाई बोला फरी ने राजेश ने बोला बोलो फरी बोला फरिया आगै सना आंनि जिउ आंनि होननानै हार हरबाय नै फरिया ओमफ्राय जोंहा फरिया कैसे हो राजेश होनबाय फरी ने पूछा कैसे हो राजेश आपको जा अनिरामा बिके बाजै रिलि गाज्रि रिलि गाज्रि मोननो नाङा दे जास्ट जकिं होनदों गाज्रि मोना दे मानो गाज्रि मोनो दे मा होनो अनिराम गाज्रि मोना दे आया थांखो हरबाय ओमफ्राय फरि बाजै लाना खारनोसै आं नोंखौ ए ओमफ्राय राजेश सना होननानै हादे दिया फरि ने अनिरामा फरि बाजै लाना खारनोसै आं नोंखौ होनदों नै जा अनिरामा लाना खारनोसो नागिरलायबायहाय नोंखौ फरि ओमफ्राय जा फरिया मा होनखो फानदियान हे हेलो बोला फानियान हाय हेलो बोला फानियान हाय हेलो बोला फरी ने ओमफ्राय जा बिरजना मा होनखो दे आब' बावाखैहाय बाबुखौहाय खनसे दिन्थिहरलाय दे आब' होनदों दिन्थिलालै दिन्थिखांबायमोन आङो मा होनो बिरजन ओमफ्राय जा नायनोमोन आरो ओमफ्राय जा राजेशआ मा होनबाय कमेन्ट मे बात करे करो फरी दीदी बोला अच्छा कमेंट में बात करो फरी दीदी बोला राजेश ने फरी ने बोला आंनि सना खारजायो खारनायालाय हा होनदों खारजायोनो फरियाबो ओमफ्राय जोंहा राजेशआ हेलौ फरि बोला राजेश ने अजितआ जोंहा मा होनखो बोरै जाखो बिमा कमेन्ट फरायनाया थाथा फराय थाब फराय आरोना आच्छा अनिरा मा जाखो अनिरामा जा फरि बाजै थांनोबोला गाबोन थु आंजों होनदों लेंथारबायहाय गाबोननो हनै बोरै फरिया मा जाखो लाइव डे देगा खल राजेश बोला अच्छा लाइव देगा बोला फरी ने खाल मतलब और फरी ने बोला लाइव देगा खल राजेश बोला राजेश ने बोला नहीं आई फरी दीदी बोला नहीं आई फरी दीदी बोला अनिरामा बिके बाजै आङो फरिखौ लाना खारनोसै दे लाना खार दे मा होनो अनिराम दे आगै सना ओमफ्राय मदमाया मा होनखो धोरोमाबो ब्रह्म नामा बाजै होनदों आच्छा बिसिनिया मा बोरायनिया ब्रह्म नङा बोरायनि धोरोमखौ मिन्थिबावालै मा होनोमोनलाय बोरायनि धोरोमखौ ब्रह्मआथ' बिबार फुजासो होयोना बोरायनिया धोरोमा ब्रह्म नङा ओइ बाबा बोरायनिया ब्रह्म नङा खोमालै धोरोमा माबायसोलै बिसिनिया मा होनोथाय बिदिखौ मा धोरोम होनोमोनथाय बोरलि होयो ना बोराया जोंना ओमफ्राय जोंहा राजेशआ मा होनखो कमेन्ट बेक करेंगे कमेंट बात करनी है अच्छा कमेंट में बात करनी है फरी दीदी बोला राजेश ने कमेंट में बात करनी है फरिया लाइव दे देगा कल राजेश बोला फरी ने बोला कि कल मतलब एलबी लाइव देगा बोला एलबी देगा ना फरी ओमफ्राय आपको बताया है राजेश जी फरी ने ओमफ्राय दिनैथ' होआसै खोमा ना फरिया ओमफ्राय जोंहा दानसोराङा मा गोथां होबाथाय मोजां औरा संनो रोङैखाय सोंनायाबो जायासै जाबाय बेखायनो खिन्था हाला आंबो मिथि मोनला आरो बानामफोराबो
जालायलांला राहाहा होनो आदसा मा लिरदोंमोन नोंबा आंथ' मा फरायगोलै नाफामसो फरायबाय नामा नाफामसो फरायखादोंब्रा आङो ना नाफाम लिरदों ओमफ्राय जोंहा गनेशआ मा होनदों गनेशनो नोङो अबेनि बाजै होनदों अ आङो मा होनो आसाम मा होनो सापागुरि दे आङो सापागुरि आसामनि आरो ना ओमफ्राय फोरिया मा होनगोन जी हो गया राजेश खाना खाना मेरी भी बोला परी का भी मतलब खाना हो गया बोला परिया मा होनगोन जी राजेश बोला राजेशआ बोलो परी बोला परिया जोंहा जागोन दे आंनि सना होनदों परिया जोंहा रायथाया मा होनदों गुमैया बहा थायो आब' होनदों आदसा नों गुमैया खेमाव थायो आरोना रायथाय ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनगोन आं दिनै रावजोंबो रायजाला खालि नोंजों रायलायला होनदों रावजोंबो रायलायला खालि नोंजों ल' रायलायबाय थागोन दे बिमा होनदों नंगौ नामा दे जायो दे रायलायजायोबोब्रा अजित मानसिफोर इसोरजोंबो अनसुमायाबो थांबाय नामाथाय ओमफ्राय जोंहा दा मेना ए ब्लक ना ব্লু বউ কি কৰিছে আচ্ছা বউ কি কৰিছে আচ্ছা একো কৰা নাই दामेन लाइक डान थैंक यू वेरी मच दामेन लाइक देने के लिए लाइक दिसे ओके ओमफ्राय जोंहा राजेशआ अके फाबिजि होनदों दा अके फाबिजि बोला एमडिया आङो फैदोंमोन बाजै होनदों दे गोजोननाय थाबाय दे एमडि पिक्सारा प्रफाइला सोर जाखो ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो आङो नुनाय जायासैलै आब' दिनैहाय होनो आं नुनाय जायाखैलै आब' दिनैहाय होनो माखौ नुवासैब्रा बिरजन ना कमेन्ट सिनायला नामा बिरजन नोंबो ओमफ्राय मोनानायखाय राजेशआ मा होनखो भिडिअ बादि बानाया रिया सावन फैबाय दै ओमफ्राय जोंहा भिडिअ बादिया बानाया फरि दीदी बोला बानाया फरि दीदी बोला रे राजेश ने ओमफ्राय जोंहा महतमाया मा होनगौ अ माथो जोंहानि बादिसो होमबालाय होनदों एखे आरोना नामाबो एखे हांलै महतमा ओमफ्राय बेनाबो जोंना बोरायनिया महन्त आदसा ओमफ्राय बे एन लिरो आरोना महन्त नालाय ओमफ्राय जोंहा बिउटिया मा होनदों फोरि खिथु आदसा बिउटिया फोरि खिथु गोनां होनदों नै जोंहा बिउटिया फोरि खिथु गोनां होनबाय नै ओमफ्राय जोंहा महतमाया मा होनखो बोरमा दाउ हांसो नामा होनदों बोरमा दाउ हांसो नामा दाउखौ माबायो खोमा आं बोरमाखौ खोनाफेराखै आरोना ओमफ्राय जोंहा बिउटिया मा होनखो खिलामानो होनो मा होनो बिउटिया जोंहा मा खिलामा गोजा लिरबानो नायमोन खिलामा गोजा ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो लाइक दा होनबाय थेंक इउ दे अजित दे लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे जोंहा बिउटिया मा होनखो खोमा होनदों ना जोंहा बिउटिया मा होनखो गन्थं आदसा गन्थं अजितआ जोंहा गेमपार अजितआ जोंहा हार्ट हरबाय थेंक इउ बिरजना जोंहा गुड नाइट आब' सना दिनहैहाय अखा हानायखाय जोबजासो लाइफ मा होनखो जोबजासो लाइफ लाइफआव सापर्ट आदसा खालामनाय जानाय नंला दे आब' सरि दिनैनि थाखायहाय होनदों बाय बाय गुड नाइट आब' सना दे मा होनो बिरजन जेबो नङा दे सापर्ट खालामबाय ना दसे गोबावनो गोजोननाय थाबाय दे बिरजन दे बाय बायसै आरोना अखा हासोगारदों होनबा
ओमफ्राय जा बिल बिलटन बिलाटन मा मा होनखो जा लाभ इउ टु होनदों आरो ना नामखौ सोलायलायबाय नामाब्रा सोरबा ओमफ्राय जा बिलाटना मा होनखो गुड इभिनिं होनदों आरो ना गुड इभिनिं ओमफ्राय बिलाटना जा लाइक डान आमी थेंक इउ लाइक देने के लिए बिलाटन ओमफ्राय जा अजिदा ना खालामबायनो अजिदा मा ना जाखो अजित बिफा ओमफ्राय जाखा कैलास बर' हेल' मेम बोला हेल' कैलासि जा अजिदा ओरै आरोना ओरैसै आरोना ओरैसै बिदि अजिदा नायबाय जोंहा लाबो सिन्था माने आंनि जयै बाबायाबो जा बिलाटना मा होनखो प्लिज स्पिक इन इंलिश आब' हाय हाउ आर इउ अच्छा इंग्लिश ओके आता नहीं है रे मतलब मैं ठीक हूँ आप कैसे हो मतलब बिलाटन नोङो इखि थांना बाबा बुरिया ओमफ्राय जा क'क्राझार गय नुजाफैनो हादों थेंक इउ थांबायमोन नामा क'क्राझार गयालाय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय बाबुना मा मुंलै बाजै होनदों ना आदसा बाबुनिया माबा प्रियान होनो आरो ना प्रियान होनो ओमफ्राय जोंहा बिलाटना मा होनगो हाउ आर इउ मतलब आप कैसे हो बोला हाँ मैंने बताया है मतलब आई एम फाइन मैं ठीक हूँ मैं ठीक हूँ आप कैसे हो आपको मैंने मतलब मैं भी मतलब आपको पूछ रहा है आप कैसे हो मैं ठीक हूँ बिलाटन ओमफ्राय जा अजिदा दाबो संला बिमा ओंखाम ओंख्रिखौलाय होनदों संनोसै र' मा होनो अजित बिफा आठथा नायथा बिलाटना मा होनखो बिलाटन ने क्या बोला मैं ऑल्सो ठीक हूँ बोला अच्छा आप भी ठीक है ओके मतलब ठीक ही होना चाहिए जा क'क्राझारा मा ओंख्रि बाजैनो ओंख्रिया जोंना खुमब्रा आरोना ओमफ्राय अमा बेदर भाजा ओमफ्राय जोंहा बिलाटना आई एम फ्रम मेघालया गार' हिल्स बोला अच्छा आप मेघालया से है ना गारो है अच्छा जी थैंक यू दे मेघालया से मुझे मतलब बहुत सपोर्ट करने के लिए बिलाटन ओमफ्राय जा हाय होनदों आरो ना हाय ओमफ्राय जा अजिदा मा होनखो
माला जागोन माला मावगोन लै बिमा र' दानो माने मोनगोन आरोना अजितफ्रा ओमफ्राय जोंहा फैबाय दे सावन ओमफ्राय सावन फैबाय होनदों दे ओमफ्राय जोंहा साइदा मुना क्या बोला हुइस स्टेट अच्छा स्टेट चिरां है रे स्टेट चिरां ओमफ्राय जोंहा बिलाथ' नामा होनबाय I love Boro song Boro song पसंद है थैंक यू बोरो सॉन्ग मतलब बोरो सॉन्ग को मतलब पसंद करने के लिए बोरो सॉन्ग का ओमफ्राय जोंहा सिट हुइस स्टेट अच्छा स्टेट चिरां है चिरां cái này đấy nice बोला अच्छा thank you क्या बोला sit ne jam you feel are very looking feel मतलब ओमफ्राय जोंहा मांखो बिलाथ' नामा I love this song in my सेल बहा थांगोन सेल बहा थांगोन स्कुला आच्छा बहा थांनो स्कुला इउस सं अके बहा थांनो स्कुला आच्छा बहा थांनो हाय स्कुला अच्छा है गाना हाँ सिख्ला नुबाथाय जंखायो ऐसा थाना सिख्ला नुबाथाय जंखायो था क्या था ओमफ्राय जों क'क्राझारा मानके इन्टारेस्ट मोना थैसां बाजै दिनै ओंखारथ'बाय आं होनदों दे क'क्राझार बय ओमफ्राय जोंहा इन्टारेस्ट मोनासैबा ओमफ्राय जोंहा मानके स्टेमा गुड इन्टारेस्ट एन्ड नेचारेल इनफरमेन्ट होनदों आच्छा ओमफ्राय जा अजितआ र' दे बाय लाथ'नोसै बिमा आं दे दा दसे दसथासिमाव फैफिनगोन दे दसथा दे बाय लादो दे ओमफ्राय जोंहा होबाय खोमा सोरबाबो ने लाइक होबाय खोमा ओमफ्राय जोंहा सिटआ मामा होनदोंलै हिर' इन दिल्ली नट साच ए नेचारेल इनफरमेन्ट लाइक ने बोला ओमफ्राय जोंहा बेलाथ' नामा होनखो येस बोला आच्छा टाइमा खैथा जागोन 9था जानोसैयानो नॉर्थ ईस्ट बोला अच्छा
Iya. Ay. Ayun.
हेलौ ओमफ्राय जोंहा मा बर'नि फैदोंमोन आरोना आदसा ट्रेभेलार बाजै होनदों आरोना थांबाय सानदों र' ओमफ्राय माखो बाजै सना होनदों आरोना बुं दे बिबोना सना मा खबर मा फुराना बाला मा नै थुला जाफैलायबाय बिहा मा खालामनो दे बुंग्रो खनसे Ikut बेखौ itu. मोना मोना इखौ Nih deh. Nih cek mana punya. Kayak mana lagi? ड्रयिं बानायनो नाबाथाय ओमफ्राय बर'नि माखौ जोंहा सिनायदोंबा होनदों अ सिनायदों मैया फैदोंमोन ना ओमफ्राय औ बरिया आंना होनदों अ मोजां आरोना दे मोजांसो जानांगौ आरोना मोजां राभा नुजाफैदोंमोन ना जा मोजां मालायसो नालेबा होनदों ए जा मोजांसो मालायसो नालेबा जाबाय आरोना आदसा ओमफ्राय मा खबर थांबाय नामा राभा लाइक दानदों थेंक इउ राभा लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दै थांसैथाय होनदों थांसैथाय दा फैगोन थांथ'नोसै दा फैगोन दे राभा दे जागोन दे
Enhance budget.